เขาก็ร้านอาหารเรื่องที่สุดแบบที่แบบ자유가 마시고 시오나 흔치 자이나 마이 시운데가 Babaksin. 바바해 Beijing siaran begitu. 나래코리 Dari kurang sepuluh jalan tinggal. 그래 너무 좋아 Beda. 그 누가 이제 후도 나 걔랑은 태양 스플릿을 타던 치고 스플릿 하면 좀 했구만 공부랑 엄마 비다 더 봐이 나지요 그 다오 누카바이네 자는 봐 자고 누카바이 मैंने को लोग हम पुत्र नहीं दानिया तुम जानसी नर्सिंग जानसै मोनहां जाबाय गोबाव गोदौ होनानै उनाव अमा बेदर होनानै गोबाव गोदौ होबाय दुन्दिया होनोसै दाना दुन्दिया होबाय टेस्टि जाबाय जानाया दुन्दिया होनानै ओरै एग्लुंबाय नै गोथाव नुबाय मोनबाय रायजोफोर गोथाव नुबायना दुन्दिया होनानै गोबाव गोदौबाय 5 मिनिटसो गोदौनानै खांसै जाबाय दे Hai लोगोफोर आंनि YouTube चेनेलनिफ्राय आरोबाव फिन खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलां नै आं दिनै नारजिजों अमा बेदरजों ओंख्रि संदों जोबोद गोथाव जायो नारजिया बर'नि फेमास ओंख्रि मोनसे ट्रेडिशनेल ओंख्रि गोदोनिफ्रायनो बेखौ आबै आबौमोनहा संनानै जाबोयो नै अमाखौ एवथ्रमनानै नारजियाव हरनोसै नारजिजों अमा मेजेमजों मोदोमबो होबावगोनसो नारजिखौ माइरं रन्दैजों खारै होनानै रुनानै सागं साबाय नारजिया खारै होबासो गेब्लेयो माइरं रन्दैजों साबसिन जायो होथारनांगौ टेस्ट जानायनि थाखाय खारै होनानै
गोदौहोनानै रुइनानै साग्लिबाय अमा बेदर हरनोसै मोजां साग्लिनानै नै अमा बेदरा टेस्टि अमा बेदर नारजिजों अमा बेदरजों बिराद गोथाव जानायखौनो सम सम संनानै जायो। लिभारनि थाखायबो मोजां नारजि ओंख्रिया। नारजिया थान्दा नालाय सम सम संनानै जाखावथारनांगौ। मेजेम बाख्लाबा गोथाव जाथारो। मेजेम बाख्लाखौ बांसिन होनांगौ। नारजि ओंख्रिया थासियो गोथाव जायो होमबासो। माखासेखौ एवनानै जानोसै। जासिगोनदां नारजिया बारा बुरजा नङाना। जाबाय दा? औ नारजि नायै नारजि होनांगौ आरो नारजिया बेसेबां बुरजा अमा बेदरखौबो मिलायना होनांगौ। गेब्लेबाय दोखो दोखो गेब्लेबाय। नारजिखौ रुगारनानै लाबाबो जायो रुगाराबो जायो। गोखा जानो हानाय मानि खोथा। गोखाया बुरजा जानो लुगैबा रुगारनांला ओमफ्राय गोखाखौ खम जानोबा रुगारनानै गारजायो रसखौ एसे। टेस्टि बर'नि गोसोम ओंख्रिया माबे नारजि बयनिख्रुइबो गोसोमसिन ओंख्रि। बानलु संख्रि मस्ला सामब्राम गुफुर हरबाय। दे अरदाबाव हरग्रा हासिबखौ बोखारबाय आं संबाय। टाइम लायो नारजि ओंख्रि संनो कुकाराव रुबालाय थाब जायो। कुकाराव एसेल'बासो रुजायो नालाय मानसि बुरजा नालाय अरदाबाव संदों अरजों। टेस्टि नुबायना मोदोमखौ जोबोद गोथाव। जि गोबाव लाबाय थौआव रुनायखाय। माइरं सुबाय माइरं सुनानै रन्दै दिहुनबाय रन्दै दिहुननानै दैजों एसे होदो दैखौ माइरं रन्दै ओमफ्राय माबा खारै होनानै रुहाबथारदों बिनि उनावसो सागं सादों। मेजेमा थम थम फुनलाय नागिरबायलै बरिया।